नोङो मोनसेल' फुबोदो बियो नोंनि हौवा नंमारा बेखौल' बुंग्रे आरो हौवा नङाबा नों मानो बिदि खारख'लांनो बेलेगामिबा नोंनि खानाया दंबो हास'नांगौमोन नोंखौ अनदों नों लाजियाखै हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे फरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बे आंनि टाइटेलजों लोगोसे आरो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों नङा होमब्ला लोगोफोर तो जियानो जा लोगोफोर फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोननैसो भिडिअनि क्लिपखौ आं दिन्थिलांना होग्रोनि आथिखालनि जुगाव जोंनि बर' हिन्जाव माहारिफोरा बा हौवा माहारिफोरा मानो बेफोरबायदि जालांखोना लोगोफोर सेंग्रा सिख्ला नङा हाबा जाखानाय गथ' गोनांखा बिथांमोनासो माने भाइरेल माने गावखौनो फेमास जानो लुगैदों आरोना लोगोफोर सारा बुहुमावनो सारा दुनियावनो माने हाबा जाखानाय गथ' गथायखौ गारनानै गुबुन सासे हौवाजों बेफोरबायदि लेलेमाय खालामनायफोरा जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर तो जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनलांगोन बिथांमोननि गेजेराव माबायदि जाथाया जालांखो आरोना लोगोफोर नोङो मोनसेल' फुबोदो बियो नोंनि हौवा नंमारा बेखौल' बुंग्रे आरो हौवा नङाबा नों मानो बिदि खारख'लांनो बे नुनाय सासे हिन्जावा क'क्राझार टिकाबारिनि हाबा जाखानाय गथ' गोनांखा बै सासे सेंग्राजों अनलाइनाव गोसो थोलायनानै दा हाबा जानो फैदोंमोन नोङो मोनसेल' फुबोदो बियो नोंनि हौवा नंमारा बेखौल' बुंग्रे आरो हौवा नङाबा नों मानो बिदि खारख'लांनो हागोन स्टेसनाव खारख'लांनो लोगोसे बे गथ'आ नंगौना नों मानिग्रा मानिग्रा नोंनि हौवा दं दायो हा जों नोंबो मोजाङै दोनगोन सिदा खालामनाङा नोंसोरलाय नंगौना केन्सेल लानाङा नङा बेनो खोथाखौ मोजाङै फोरमायना ला नंमारगौ नंगौ नङाबा गैया दानि सोंबाय आङो नङा होनबाय ना बाबुखौ समायला बेखौ समायला बेखौ समायला अननाय गैयाबा नोङो नंखाय बाथ्रा बुंगोन अननाय दंबा नोङो नंगौखौ नंगौ फोरमायना लागोन मानसिया मिथिबायना हाजार मानसिखौ बोरै थगायनो थाङाबा नों बेखौ बियो नोंखौ गालांसिगोन ओमफ्राय जोंखौथ' नोंखौ दोनखाया जेबो खालामा होननानै नोंखौ